हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव खुलुमलायबाय आरोना। मानोना बुङोब्ला लोगोफोर आङो चेनेलनि नामखौ सोलायनाय जाबाय आरो दाना माने आंनि नामखौनो लाथारबाय आरो आं माने आंनि नामा राजिब होनना बुङो। राजिब अफिसियेल ब्लग जाहैबाय दाना चेनेलनि नामा लोगोफोर। नोंथांमोना माने नै दिनै एसे टपिक आंना एसे आलादा जागोन। नोंथांमोना बर' मेथाइ बा गोजाम बर' सल' माने खोनासंनो होनबाय थानायलाय आं दा मोनसे सल'खौ लाना फैलायबाय। लोगो बिथांमोना माने बुंनाय बायदिब्ला पुराना सल'फोरखौ एसे आपल'ड खालामना हो आदा होनना बुंदों आरोना। कमेन्टआव फोरमायहरगासिनो। दा बेनिखायनो आं नोंथांमोननो माने खोनासंनो थाखाय बे मेथाइखौ लाबोनाय जादों। मानो होनना बुङोब्ला बिबार नों बिबार गोरबोनि बिबार होननाय आरोना बै माने गोजौ हाजोनि ओरै सल'। नोंथांमोना माने खोनासंलांनो हागोन। खोनासंनानै मोजां मोनोब्ला थिग बेबादिनो कमेन्ट शेयार लाइक खालामना हो लोगोफोर, मिथिबायना? दाना बिदिब्ला नोंथांमोना खोनासंलांदो आरोना सल'खौहाय।
জামিন সময় না দেবে রে অঞ্জালি বিবরণ বিবরণ চমকের জামিন সময় দেবে রে অঞ্জালি বিবরণ বিবরণ